जुलिनि खसाबाव सासे समायना आरबि हिन्जाव गोदान। हिन्जाव गोदाननि खसाबाव सासे समायना आरबि हिन्जाव गोदान। नैबे हिन्जाव गोदानखौ नुनानै नोंथांमोनहाबो गोमोहाबदों जानांगौ। गोसोआव सोंलु सिखारदों जानांगौ, हिन्जाव गोदाना मानसि जाखो ना फुथुला जाखो? नाथाय नैबे हिन्जाव गोदाना मानसि नङा आरो फुथुलाबो नङा। थारैनो नोंथांमोनहा सोमोनांदों नङासै? नंगौ, बे हिन्जाव गोदाना मानसिबो नङा आरो फुथुलाबो नङा। बियो हिन्जाव गोदाननि खसाब गाननाय मोनसे केकसो। जों गोबां समावनो बायदि बायदि महराव केकफोर नुनो मोनो। आथिखालाव सोरनिबा जोनोम सान, मानिबा रंजानायनि फोरबोफोराव बायदि रोखोमनि केक बानायनानै हानाया ट्रेन्ड जानानै फैबाय। नाथाय बेबायदि हिन्जाव गोदाननि खसाब गाननायनि महरनि केकखौ नोंथांमोनहा माब्लाबाबो नुफेराखै जानांगौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला लण्डननि सासे डिजाइनार डेबी विंगहामा आरबि हिन्जाव गोदाननि महराव केक बानायदों। जर'खायै 2018 मायथाइनि फेब्रुआरियाव दुबाइनि हिन्जाव गोदान दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारियाव दिन्थिफुंनो थाखाय बे केकखौ बानायदों डेबी विंगहामा। डेबी विंगहामा 3 केरेटनि गुफुर हिराफोर, 1000 मुक्ताफोर आरो 54,000 हेन्डकाट बिबारफोरखौ साजायनानै बानायदोंमोन बे केकखौ। आरो बे केकनि जौथाया 6 फुट, लिरथाया 120 किल'ग्राम। बे केकनि बेसेनखौ मिथियोब्ला नोंथांमोनहा सोमोनांगोन। मख'नो गोनांदि बे केकनि बेसेना 6 कौटि रांनिबो बांसिन होननानै सुलुङा फोरमायदों। आरो मुलुगनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन केक महरै जायगा आवग्रिनो हादोंमोन डेबी विंगहामनि आरबि हिन्जाव गोदान केकआ। बेनि अनगायैबो ब्रिटिश डिजाइनार डेबी विंगहामा सफा, सेन्देल, जुथा बायदि बायदि महरनि गोमोथाव महरनि केकफोरखौबो बानायो।